गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। कास्टम बसुमतारी सारा मा जाहोननि थाखाय BPF आव हाबनो मोनखो नोंथांमोना खोनासंलांदो। बिथाङा गासैबो डिटेल्स खोथाखौ फोरमायबाय। जों मिथिगौ जों जेला फरायसा सममोन, जों उन्दैमोन, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों। बै समाव BLT फोरनि नाजानाय आरो एबसुनि नाजानायाव दा बर'आ 6 सिडुल मोनसे एरेन्जमेन्ट मोनदों। बर'नि भाषाया 8 सिडुलाव रिकगनाइज मोनदों। जों आसा खालामो नर्थ इस्टआव 10टा 6 सिडुल दङ। मिज'रामाव 3, मेघालयआव 3, त्रिपुरायाव मोनसे, आसामाव 3। बे 10टानि 6 सिडुलनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन उनाव एरेन्जमेन्ट जादों, खिन्थु बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। दा बे 9टा 6 सिडुला BTC खौ नायबाय थायो। दा ओंखायनो गोबाव सम जाथिनि थाखाय खामानि मावनायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंबादि सासे फिसा मानसिखौ गावनि दोलोआव थानानै खामानि मावनो खाबु होदों। बिनि थाखाय आङो बिथांनो गिबियाव साबायखर बावबाय। आरो BPF फेमिलिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा ज' जानानै भबिष्यत जाहाथे खामानि मावनो हायो। जेरै लवार आसामाव गोबाव सम बर' मानसिफोरा फरायनो थाखाय, सोलोंथाइ लानो थाखाय जोंहा गंसेबो इउनिभारसिटि गैयामोन। नाथाय 2003 मायथाइनि BTC एकर्डनि उनाव जों बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनदों। दा BTC एकर्डआ बयनिफ्राय नर्थ इस्टआव बयनिफ्राय उनाव जादों एकर्ड, नाथाय बे 2003 मायथाइनि उनाव बयनिफ्राय बांसिन मोनसे डेभेलपमेन्टआव खारबाय थादों हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BTCआ। दा उनावबो बेबादिनो गासै 10टा 6 सिडुलनि गेजेराव BTCआ बांसिन जोंखोलगोन, बांसिन मोजांसिन जागोन, सबबो नाहरगोन। जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। दिनै BPF दोलोआव फेमिलियाव जइन जानानै मोजां मोनदों। आसा खालामो उनाव जोङो सबबो जाय दिनै इयुथफोर दङ, जाय गावनि भबिष्यतखौ सानो, जाय सोलायनायखौ लुबैयो, जाय माने सब हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावनो लुबैयो, बिथांमोनहाबो लासैनो फैगोन BPF आव। दा आङो गिबियाव हाग्रामा महिलारि सार बिथांखौ साबायखर बावो। BPFनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो गावसिनि फेमिलियाव हाबनानै जोंखौ खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय। जों मिथिगौ जों जेला फरायसा सममोन, जों उन्दैमोन, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों। बै समाव BLT फोरनि नाजानाय आरो एबसुनि नाजानायाव दा बर'आ 6 सिडुल मोनसे एरेन्जमेन्ट मोनदों। बर'नि भाषाया 8 सिडुलाव रिकगनाइज मोनदों। जों आसा खालामो नर्थ इस्टआव 10टा 6 सिडुल दङ। मिज'रामाव 3, मेघालयआव 3, त्रिपुरायाव मोनसे, आसामाव 3। बे 10टानि 6 सिडुलनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन उनाव एरेन्जमेन्ट जादों, खिन्थु बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। दा बे 9टा 6 सिडुला BTC खौ नायबाय थायो। दा ओंखायनो गोबाव सम जाथिनि थाखाय खामानि मावनायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंबादि सासे फिसा मानसिखौ गावनि दोलोआव थानानै खामानि मावनो खाबु होदों। बिनि थाखाय आङो बिथांनो गिबियाव साबायखर बावबाय। आरो BPF फेमिलिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा ज' जानानै भबिष्यत जाहाथे खामानि मावनो हायो। जेरै लवार आसामाव गोबाव सम बर' मानसिफोरा फरायनो थाखाय, सोलोंथाइ लानो थाखाय जोंहा गंसेबो इउनिभारसिटि गैयामोन। नाथाय 2003 मायथाइनि BTC एकर्डनि उनाव जों बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनदों। दा BTC एकर्डआ बयनिफ्राय नर्थ इस्टआव बयनिफ्राय उनाव जादों एकर्ड, नाथाय बे 2003 मायथाइनि उनाव बयनिफ्राय बांसिन मोनसे डेभेलपमेन्टआव खारबाय थादों हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BTCआ। दा उनावबो बेबादिनो गासै 10टा 6 सिडुलनि गेजेराव BTCआ बांसिन जोंखोलगोन, बांसिन मोजांसिन जागोन, सबबो नाहरगोन। जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। दिनै BPF दोलोआव फेमिलियाव जइन जानानै मोजां मोनदों। आसा खालामो उनाव जोङो सबबो जाय दिनै इयुथफोर दङ, जाय गावनि भबिष्यतखौ सानो, जाय सोलायनायखौ लुबैयो, जाय माने सब हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावनो लुबैयो, बिथांमोनहाबो लासैनो फैगोन BPF आव। दा आङो गिबियाव हाग्रामा महिलारि सार बिथांखौ साबायखर बावो। BPFनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो गावसिनि फेमिलियाव हाबनानै जोंखौ